हेलो लोगोफोर, आङो दिनै 2 नं लन्टिबारि गामियाव फुटबल नायनो थाखाय सफैबावबाय। दिनै गेलेगोन जाहैबाय मालिबिथा भार्सेस 11 स्टार क्लाब। बिथांमोना जायनो उइनार जानानै थांगोन बेनो माने फाइनाल गेलेहैनो मोनसिगोन आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। दायो सावथुन मुलुगनि आर्टिस्ट सुदेम सना रामसियारि बिथाङाबो सफैनानै दङ। आं बिथांजों बेबायदिनो बेयाव सफैना मा रोखोम मोनदों आङो ससे बिथांजों रायज्लायनो थाखाय थांगासिनो दङ। स' बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थादो, आङो थांगासिनो दङ आरोना। आङो सिगांथाराव आंनि SK बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों नों बिनानाव सुदेम सना रामसियारिमोन नामा ने नानि? आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आङो दा नों बिनानावनाव माने फंनैसो आं माने सोंनो थाखाय सानदों आरोना। दायो नोङो बे 2 नं लन्टिबारि माने फुटबल गेलेग्रा फोथाराव माने सफैनानै नोङो मा रोखोम मोनदों दायो गोसोआव आं माने सोंनाय जादों आरोना। दा नोङो खोन्थानो हागोन आरोना फंनैसो। गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै बे 2 नं लन्टिबारि गामियाव फैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। फार्स्टनिफ्राय लानानैनो रिसेपसननिफ्राय ओरैबायदि मोजां वेलकाम खालामदों। स' थारैनो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो एन्ट्रि खालामनायनिफ्राय लानानै लास्ट बेसिम जनानै ओमफ्राय बेनि उनाव फुटबल टुर्नामेन्टआबो मोजाङैनो जालांदों। आरो बेनि उनावहाय फट' क्लिक खालामनो ओरैबायदि क्राउड गेदार जादों। स' बेफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आंखौदि मानसिफ्रा एथ' लाभ खालामो, सापर्ट खालामो, आं थारैनो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। थेंक इउ। स' बिदिब्ला बिनानावनिसिम माने रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरोना। गोजोन्थों। जाहैबाय मिस सुदेम सना रामसियारि। दा बिथांखौ कमिटिनिफ्राय गुरै खावलायदों गावनि सिनायथिखौ होनो। दा जोंनि गांसे आर'नाइखौ नाजावनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। अननानै आखाइ खबना हो बिथांनि थाखाय। स' बिथांजों लोगोसे गोबां मोसाखावरि बिथांमोना बिथांजों सफैनो हादों। दायो बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट मिस सुदेम सना रामसियारि बिथाङा फिल्डआव राउन्ड गिदिंगासिनो दङ। नायलांबाय थानो हागोन लोगोफोर, फिल्डआव राउन्ड गिदिंगासिनो दङ। दायो बिथांमोना फिल्डखौ राउन्ड गिदिंखांनायनि उनाव रेस्ट लाफिनबाय दसे। नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। 11 स्टार क्लाब दायो मालिबिथाजों बेबायदिनो एगेन्स्टआव गेलेसिगोन बिथांमोना। नायलांनो हागोन लोगोफोर। बिथांमोना 11 स्टार क्लाब दायो दसेनि उनावनो गेलेसिगोन बिथांमोना गावबा गावनि बुट आरो जार्सि नायगिरि बिथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय। बिथांमोनानो जादों जाहैबाय मालिबिथा। दायो बिथांमोना 11 स्टार क्लाबजों बेबायदिनो एगेन्स्टआव गेलेसिगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगोन। थानाया मालिबिथा क्लाब। ओरै खोलाथिंजाय गुफुर ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय 11 स्टार क्लाब। नोंथांमोना नायलांनो हागोन। मोजाङै नायलाङो। दायो फुटबल खेलाखौ बेबायदिनो स्टार्ट खालामनो थाखाय रेडि जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगोन। बेबायदिनो खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। दायो हुसेलमेना खेलाखौ स्टार्ट खालामबाय। खेबसेनो शट जोनानै बलखौ आउट बारहोनाय जाबाय आरोना। जोङो बेंग्लायबाया जि गोसो होना नायगासिनो दङ आरोना बल खेलाखौहाय। दायो सोरखौ देरहागोन बायदि मोनदों आं बिथांनाव एसे सोंना नायगारनोसैलै। सोरखौथ' देरहानाय बायदि मोनदों नोङो ब्र'जिबा? दा बुंनो हाथ'वा, एकदम दासो जाहांदोंना अरखि जोंलायनाया। खेलायाथ' बिराद आगुनखा। बरिया खेलाया नायनो मुजिदों। स' बिदिब्ला नायबाय थादो लोगोफोर।
मानसिया दंफां थिखिनियावबो गाखोना नायदों बोरैबा गोलैबा मा जानांगौ सेसखा बिराद गोजौ दंफां गाखोनानै हनै मख्राफोर बायदिल'खा स' लोगोफोर दायो खेलाया द्र' जाबाय ट्राइब्रेकार होसिगोन दायो डाइरेक्ट ट्राइब्रेकार होनाय जासिगोन नायलांबाय थादो लोगोफोर दायो खेलाया मोननैबो पार्टिया द्र' जाबाय दायो ट्राइब्रेकार होसिगोन दिनै बेबायदिनो गोबांथार दाब दाब जायगानिफ्राय मानसिफोरा माने बलखौ नायनो थाखाय फैदों नायलांनो हागोन दायो खेलाया द्र' जाबाय ट्राइब्रेकार होसिगोन आरोना दिनै लोब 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 मानसिफोरा दिनै बेबायदिनो गोबांथार फैनानै मेहेरगोनां खालामफैदों नायलांनो हागोन सारिगिदिं साराव फाले जेरैजोंबो मानसिनि दोहौ दायो 11 स्टार क्लाबा जोग्रोबाय मालि बिथानि केपारा बुथेबाय नायलांबाय था लोगोफोर दायो मालि बिथाने जोसिगोन बल हाबबाय दायो दायो 11 स्टार क्लाबने जोसिगोन गल हाबबाय बला दायो मालि बिथा जोबावसिगोन दायो 11 स्टार क्लाबा जोबावसिगोन बे ट्राइब्रेकाराव जायनो देरहागोन एबा जायनो उइनार जागोन बेनो फाइनालाव थांसिगोन फाइनालाव ट्रफि लोगोसे 50,000 फैसा मोनफागोन बला हाबवाखिसै 11 स्टारना बला गल हाबबाय लोगोफोर मालि बिथाया देरहाबाय दायो